हेलो गुड मर्निं एभ्रिवान गोजोन फुंबिलिनि गासैखौबो बरायहरनाय थाबाय दिनै लोगोफोर फुङावनो सिखारबाय सिखारनायनि मेन कारना जाबाय दिनै माने पोस्ट दिवाली सेलिब्रेशन खालामदों आरो माने पोस्ट दिवाली सेलिब्रेशन मा बिलाय नोंथांमोना साननो हागौ दिवाली प्रि खालामो ओमफ्राय आरो गेजेरावबो दिवाली जायो पोस्ट दिवाली सेलिब्रेशना मा बिलाय होनना साननो हागौ किन्तु पोस्ट दिवाली सेलिब्रेशन बिदि नङा लोगोफोर बिदि जेबो गैया बाथ्राया जाबाय दिनै मोनसे फेस्टिभेल दं आरो बे फेस्टिभेलखौ नोंथांमोना खायसेया मिथिगौ जानो हागौ आरो खायसेया मिथियाबो जानो हागौ फुङावनो आंबो दिनै उन्दुनो हायासै माने धुम धुम धाम धाम धुम धुम धाम फुङावनो माने एटम बमा गावनाय दावरावजोंनो माने खोनानो उन्दुनो हायासै आरो फुङावनो सिखारनो गोनां जाबाय दिनै फुङावनो कारना जाबाय मानो दिनै बमा गावदों मानो पोस्ट दिवाली सेलिब्रेशन होनना बुंदों लोगोफोर बेनि कारना जाबाय दिनै माने छठ पुजा आरो छठ पुजाया जाबाय जोंनि आसामनि मानसिफ्रा खायसेफ्रा मिथिया किन्तु दासो खायसे दा टाउनफोराव थानाय सिटिफोराव थानायफ्रा एसे मिथियो आरो मायो छठ पुजा होननानै दा बिहार रायजोनि मानसिफोरा बिहार स्टेटनि मानसिफोरा बांसिन बेखौ सेलिब्रेट खालामो आरो छठ पुजा दा आं मिथिनायाव छठ पुजाया जाबाय छठ मैया होनना बुङो आरो छठ बिमाया सान राजानि बिनानाव होनना मानिनाय आं मिथियो आरो एसे बिदि होननानै सान राजाजों लोगोसे ओमफ्राय बिनि बिनानावखौ दिनै माने छठ पुजायाव फुजा खालामो आरो बिहार रायजोनि बिहार स्टेटनि मानसिफोरा बांसिन बेखौ सेलिब्रेट खालामो नोंथांमोना माबोरै सेलिब्रेट खालामो बेखौ माबायदि मायाव मा खालामो बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनो नागिरदों आंबो बेखौनो एटम बमा गावबाय थानाय थाखायनो नोंसोरखौबो ओंखारदों पोस्ट दिवाली होनना बुंदों आरो किन्तु पोस्ट दिवाली नङा लोगोफोर दिनै माने छठ पुजा आरो बेवहायनो नोंथांमोनखौ आङो दान्दिसे एयारपर्टनि खाथियावनो जाबाय दङ बेयाव नोंथांमोनखौ लाना थांदो माबायदि सेलिब्रेट खालामो आरो बाहायदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफादो हेलौ लोगोफोर नै आंहा सेवालि बिबाराबो फुङावनो सिरिना दङ रावबो जाग्रा गैया बिबार माखाया आंनो जालायनांगोन आरो माब्लाबा बेखौ अमा बेदरजों दिनै जाथ'ला खनथ'ला दिनै लोगोफोर एयारपर्टनिफ्राय थांनो जागायबाय भिडिअखौ एन्डसिम नायलां अब्लासो बुजिगोन आं मा जायगायाव मा दिन्थिहैनो नागिरदों नोंथांमोनखौ नायजोबगोन होननानै आसा खालामबाय आं लोगोफोर ससे सिगाङाव लोगोफोर नोंथांमोनखौ नै दिन्थिहरलायबाय गोदान एयारपर्ट कनस्ट्राक्शननि खामानिया बारायनाया बेसेबां जौगाखो बेखौनो कन्टिनिउ एसे दिन्थिलायबाय लोगोफोर नाहरदो वाव नाइस नोंथांमोना नुहरदों जानो हागौ बेसेबां समायना जागोन आरो बे जाखांनायनि उनाव लोगोफोर बे जानायखिनिखौ नेना थानांसिगोन आरो माब्ला बे इन'ग्रेसन खालामगोन माब्ला बेयाव जों बेनिफ्राय फ्लाइट गाखोना थांनो मोनगोन लोगोफोर ना रेडि सोलिगासिनो दं कनस्ट्राक्शन माखा दासिमबो सिगांनि ब्लगखौ नायनानै दासिमबो बेसेबां आपग्रेड जाखो नोंथांमोना नुनो हागौ मिथिनो हागौ माने लामाफोरा नै बेनिफ्राय थांनानै बै ओरै आरो डाइरेक्टलि माने एयारपर्टनि भितरालागै गारि थांजागोन आरो लोगोफोर आङो फुजा थिलिसिम सफैबाय जेराव बिसोरो गासिबो फुजा खालामगासिनो दङ लोगोसे बैहाय मन्दिरबो दं आरो लोगोफोर आं गोजाननिफ्रायनो क्लिपखौ दिन्थिहरबाय लोगोसे आं बेखौनो नायबाय दं आरो फुजायाव माबायदि फालियो माबायदि सिबियो बेखौनो नाहरबाय दं लोगोफोर
थ' लोगोफोर आंबो फुजाथिलियावनो बिसोरनि आसार खान्थि बायदियै सिबिनायखौ आंबो दान्दिसे नायबाय लोगोसेनो नुहरदों जानो हागौ लोगोफोर गाजा गोमजायै सिबिगासिनो दं आंबो आरो प्रसाद लानानै गोबाव खालामाखिसै आरो न'सिम रावना फैफिनबाय लोगोफोर आं फुजाथिलिनिफ्राय सफैबाय सफैनायाव लामायाव नोंथांमोन दिन्थिहरबाय बिहार इउपि आरो झारखन्डनि सुबुंफोरा हिन्दु सुबुंफोरा माबायदि छठ फुजाखौ फालियो लोगोसे आं प्रसादबो मोनबाय लोगोफोरनि बे जाबाय ठेकुवा होनो आरो बेखौ बिहार इउपिनि भाषायाव थ' प्रसादखौ आंनोबो हरबाय आंबो बेखौनो जानानै फुजानि नामाव बेखौ आंनो जानोसै आरो लोगोफोर ना थ' नोंथांमोना नुबाय जानो हागौ माबोरै बिसोरो गाजा गोमजायै फालियो आरो थ' हिन्दु धोरोमनि बिदिनो मोनसे बेबो गुबुन जायगानि मानिनाय बिसोरबो सोलिनाय थ' मोजां मोनदों नुनानै लोगोफोर थ' माबोरै मोनदों नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सआव खोन्थाहर छठ पूजा मुख्यतः बिहार, झारखंड और उत्तर प्रदेश में मनाई जाती है। ये सूर्य देवता और छठ माता की पूजा का पर्व है। मान्यता है कि जब पांडव जुए में अपना सारा राजपाट हार गए, तब द्रौपदी ने छठ का व्रत रखा था। द्रौपदी के व्रत के फल से पांडवों को अपना राजपाट वापस मिल गया। इसी तरह छठ का व्रत करने से लोगों के घरों में सुख और समृद्धि आती है। छठ पूजा में 4 दिनों तक व्रत रखा जाता है। इसमें खासकर ठेकुआ, सिंघाड़े और फल का भोग तैयार किया जाता है। ये पर्व सामूहिकता और भाईचारे का प्रतीक है। लोग एक साथ मिलकर इस पर्व को मनाते हैं, जो परिवार और समाज के बीच तो मरेल अफ द ब्लग का माबा लोगोफोर बेखौनो बुंनो सानदों दिनैनि बे ब्लगाव दा माने दिनैनि बे फोरबोआव जा झारखन्ड इउपि बिहारनि सुबुंफोरा जेरै गावबा गावनि धोरोमखौ जेरै फोथायो बिदिनो जोंबो माने गावबा गावनि धोरोमखौ फोथायनांगौ हिन्दु जा मुस्लिमानो जा बा जायाथों माने ख्रिस्टियानानो जाया जाय जेखौ फोथायो नोंसोरबो बिसोरनि धोरोमखौ मानिनांगौ सोलिनांगौ माने मानिनांगौ आरो गुबुनाबो जेरै बेयावनो बिसोरो निजिनि मेइन गसाया दं होननानै इसोरा दं होननानै बेखौ फोथायो थ' जोंबो बिदिनो जेरै हिन्दुफोरा जेरै फोथायो मुस्लिमफोरा गावसोरनिखौ बिदिनो फोथायो थ' गावबा गाव आरो बिदिनो लोगोफोर थ' गुबुननि धोरोमखौबो इज्जत खालामनांगौ मानो होनब्ला इज्जत खालामबासो माब्लाबा मानिब्ला सोलिब्लासो सुखु गोजोन थागोन आरो लोगोसे मोनसे गोजों थासारियाव फैगोन आरो नङाब्ला गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सोलाय एना एनि बेफोर जाबाय थायो आरो थ' बेखायनो सोरबाबा हिन्दु सोरबाबा मुस्लिम सोरबाबा ख्रिस्टियान बिदि होनानै मुगैलायनो हामा थ' गावबा गाव माबाबाय थादो लोगोफोर बिदिनो फोथायलायबाय थादो आरो उनावबो बिदिनो सोलिलांबाय थादो मोजाङै आलो गोजोनै बेखौनो आं बुंनो सानो आरो लोगोफोर दिनैनि बे ब्लगाव नोंथांमोनाथ' नुबाय जानो हागौ मानो होनब्ला आं डिटेलि हिन्दीनि खायसे माने सिगां छठ फुजाखौ मा कारनाव बानायो मानो थाखाय फुजियो बेखौबो नोंथांमोननि हिन्दीनि ब्लगखौबो एसे सोदेरना होबाय जेराव नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ थ' बिसोरो माबोरै हिन्दु इउपि बिहारनि सुबुंफ्रा माबोरै माने छठ फुजाखौ मानियो थ' बिदिनो आरो लोगोफोर थ' दिनैनि बे ब्लगखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ स' माच किप वाचिं in the next blog